I love you. Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लगावहाय फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैहाय जोङो गामियाव थांनो ओंखारदों आरोना बहागि बिदाय फांसन दङ। नोंथांमोना नायलांफाबाय थाबानो जाबाय आरोना मा खालामो आरो बेयावहाय दिनै फैगोन इलिसा सिंगार इलिसा बर' नोंथांमोना नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थागोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। मोसानाय बादायलायनाय बे फोरबोआव फायनायखाय आं लाइमोनफोरनो होदो मोसाखावरि हान्जा बिथांमोननि दैदेनगिरि बिथांनो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायबाय। दैमा गोजौनि उनावहाय सान्तिपुर गामिनि मोसाखावरि हान्जा बिथांमोनखौबो फैनो थाखाय खावलायबाय। सान्तिपुर गामिनि दैदेनगिरि मोसाखावरि बेनि उनावहाय बैग्रिगुरि गामिनि मोसाखावरि हान्जा बिथांमोनखौबो गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय। बैग्रिगुरि गामि बिथांमोननि मोसाखावरि दैदेनगिरि हान्जाखौ बरायना लानो खावलायबाय। बेनि उनावहाय उदालगुरि गामिनि मोसानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ गांसे आर'नाइजों बरायना लानो थाखाय खावलायबाय। Bilang dia nama. Ini unohai kamari guri bagi udara kami nangkuna kami handago lanane apa yang kau lewat
कुठलाच नाही घ्या चेंज करते मला का Manggalang Musafari naman, esa dengan alasi beda MLA dah apa itu, esa kosong halai. Aja berapa? Oh, ya jirai. Man, Manggalang Musafari man? Dobra, Michelle. Biasanya kerja.
लोखि फोथार मोसाखावरि बिथांमोन हानजाखौ दान्दिसे जिरायथ'नो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय नोंथांमोनखौ जिरायनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिनि उनाव गाम्बारि गुरि मोसाखावरि हानजाखौ बान्थाखौ लांफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। बे जोंनि गाहाय आलासि बिथांनिफ्राय साबायखर बावनो हाबाय। बिथांमोनखौबो मोसानायाव बाहागो लानो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसे मोदोम गुदुं नायगिरि बिथांमोनखौबो मोसाफानो थाखाय खावलायहरनाय जाबाय। मोदोम गुदुं नायगिरि बिथांमोनखौबो मोसाफानो थाखाय खावलायहरनाय जाबाय। हेलो Abo Elisa ko naik excited jana dong karena sengge. Dah mau nyodok kamu sana go. Ini risai. Stay saudong warna dah ya. Engkar
ओंखारबाय नै फांसनाव थांनो दा माने मोसाहैसिगोन आरोना ड्रेस सोलायबाय ओमफ्राय डाइरेक्ट आं फांसनाव थांनानै देखायहैसिगोन ओमफ्राय आब' एलिसाजों ना मा होनो ओमफ्राय नायलांबाय थादो नामा दसेनि उनावहाय देखायहैनोसै इलिसा नायनो एक्साइटेड ना औ बिरादखा मोसानो रेडि जाबाय मालाय जों मोसाग्रा गोजा गासिबो नै फैनानै माबोरै मोनखो होनदो आब' एसे दिनै मा गामिमोन जयपुर औ दिनै नोंसोरनि जयपुर गामियाव फैनानै जोबोद मोजां नांदों लामायाथ' जोबोद गोलावखामोन ना बिराद टाइम लाबाय फैनायावहाय ओमफ्राय मादैया माबोरै मोनखो थालाय लागिसो ओंखाम जानो आथुर लेंहरगासिनो माने ओमफ्राय दाहाय फांसनाव लोगो मोनहैसिगोन आरोना आब'खौ दे थांनोसै ओंखाम जाखांजोब्बाय दानिया थांसै आरोना ओरैजाय रेडि जागासिनो नै आब' एलिसा ओमफ्राय आरो मादै थांनोसै जाखांबाय Simangsa Boro. Mumbai nama saya Rahul. Sudah. Saya